होनसै जानाया दिनै ना इदि लगायनानै जासिगोन ज'नो जानोसै होख्लायनोसै जानाया जानोबा लोगोफोर पालसाराव दै लोंनोसै आङो थाइ जानानै दै लोङा फै जानानै ज' बोथोरा ओरैबायदि गरम ना लोगोफोर एकदम मा जागोन मा मागोन मोनजोबदों आरोना आला खालानो जि गरमखा ओमफ्राय बोथोरनि फिथाइ बोथोरावनो जानांगौ नङा होमबा दा जोङो दिनैहाय थाइजौ जानो नागिरदों आरोना नङाबा बे थाइजौनि दिना थांगौबा जानो लुगैबाबो मोननाय नङा नालाय दिनै एकदम गोसो होनानै बुरजा जानो नागिरदों आरोना गोबांथार लाबोदों ओमफ्राय सोर सोर जागोन थाइजौखौ माया जागोन ना जायाथाय बेखिनि थाइजौखौ जाजोबगोन दिनै लोगोफोर दे एकदम बोथोरनि फिथाइ बोथोरावनो बाल्थिङाव सोदो बाल्थिङाव सोनोसै होनसै जानाया दिनै ना नै बिथिंजा सासेया जगार खालामबाय आरोना र' आं हागोन नोङो बाल्थिङावल' सोमब्रबना दोन आं हानोसै आमा नों जाया थाइजौ जागोन र' लेमनोसै आङो सुरि गंनै लाबोनो होबाय लाबखादो इयावनो आयो माबाया सुगिग्राया आंबो फटाफट लिरना लेम माबार लेम गोबांना थाइजौआ सानैबो लेमबासो थाबनो जागोन इयाव दोनब्रा साननानै सुखानाय ना इयाव दोननि होनबा दायो होफिनगोनसो गेदेरखौल' होनो होदोंमोन आं गेसाव थाइसेबो गैया मैया जादोंमोन आं हराव थाइनै ओमफ्राय बेफोरखौ इयावनो गारसैलाय इयावनो गारथ' दायो सिबना गारहैसिगोन मोनहांलायबाय सान मोनहांबाय दिनै हराव जानाया गोथांसोमोन मोनहांलायबाय नै बानलुआ इखिनिल' जागोन ना इखिनियानो जागोन इनो बानलु फिसा इसे माबाया मा होनो उदै आलौआ इखो जाबाथाय बानलु फिसाखौ जाबा उदै आलौआनो मोनसिथां जामारांबायना साइस नुलायदों मोनबाथाय आरो बांसिन मोजां मोनसिनो आरो थुसुन नोङो इयाव माबायदि मोनलायो गोरारा जाना दंसन सुरि नांनाय माखासे खामानि मावनायनि सिनाखि बेफोरो मोनसिथां एसे मोनसिननायनो एसे इफोरनोसै खिन्थु नै गेसाव दङ गेसाव गैया होननानै होनबाय थालायलायनाया आङो मा गेसाव गैया होनबाय थालायलायनाया गेसाव दङ अबेबा नै नायफै नै गेसाव गोजायै होनाङा इखो खिन्थु गोमोन इयो नङा इसेबाबो होनाय इसे बुरजा लेमना लेमजोबा इखो लेमला इखिनिखौल' लेमसै इखो माबाय दिनै हराव आं थाइनै जानाया गेसाव थोबसेबो गैयामोन ओंखायनो आङो होनगासिनोमोन हानना दोनबाय नालाय गेसाव जाबाय खोमा गैया होननानै माबोरै जागोन इसलाय सायावलाय माथो माबा गैया दिनैनो मोजाङै जाखानोसै जाथ'ला ओमफ्राय फानलुखौ बारा गोसा नाङा ओइ बे फानलुआ एख' जाया खिनाय जुजानि गिदिर नामा हिसाबनि हो आरो न'नि फिसा बानलुसो होयो माने बांसिन सुखिदो ओमफ्राय आं ओरैनो इ गोमोनखौ हा इखौ गोमोना माबायदि गोदै दंना गैया गोमोना एसे गोदै सोर सोर थाइजौ जाखो नोंथांमोना जोङो खाजि लेमनानै दिनैसो आरोना बे एबारनि बोथोरनिखौ ओमफ्राय ओरैनोथ' मालाबा जाजायो दिनै हरावबो जादों आङो
ओमफ्राय इदि खाजि लेमनानै जमा जायाखैमोन आरोना दिनैसो एबारनि बोथोरनिखौ दिनै फार्स्ट आरोना जाना बानलुआ नै एकदम मोजां मोजां थायना दं लोगोफोर मा होनो बानलु सिब्र मोननायखौ खाबाय माया बानलुनि आंखाल गैया एबार मेल्ला थायदो ना मेल्ला थायदो एबार बानलुआ नै इल' नङा माने बेथ' फिसासिनसो गेदेर गेदेर थायदोबो इथिंजा बारिथिंजा ओमफ्राय नै माबा मा होनो बानलु फिसा फिसाया नै दा जोङो थाइजौ सुकिनायाव होनो नागिरनाया बियो बानलु फिसाया ओमफ्राय एबार जाना माबाया मा होनो थाइजौआबो इनि गोलांजोबबाय थाथसै टेबोलनिखौ बोखांनांला माबाखौ थोरसिखौ फिसा लाबोबायना बेखौ हाग्रोनाङामोन ना ओंखायनोथ' मिस्टेक जाबाय आंनिया दे बिराद मोजां मोजां थायखादों जाना एबार थाइजौआ गाहायावनो आरोना एकदम खाना जानो हानाय नै मोजां मोजांथार थायदो गेदेर गेदेर आरोना नै एकदमबारे गाहायावनो थायदो नै थिंसा मानि दंमोनहाय सिरिबायना माबा खावसेया बिराद माबा सिरियो बिलाइ सिरियो थिंसायाव थाइजौ बिलाइ माबा बिलाइ खान्थाल बिलाइ एबारो थाइजौआ एसे बुरजायैनो थायसाबदों आरोना जोंहाना लोगोफोर थांनाय बोसोरफोराव ओरैनो थाइसे ना थाइनैल' थायदोंमोन ओमफ्राय एबारो माने फांबोसे बिफां दङ बे गासिबो थायजोबदों आरोना नै बे बांसिन थायदों दंखलनिया नै मार सोरिखादो इ फांसेया थाइजौआ बार बारिखायसो आरोना बार बारनायबा बांसिन सिरिगौमोन एबार बारा बारबाङाखै खोमा बेलेग साइडखै बारदो जोंनिखै खम बारा एबार बेलेगखै अन्थाइबो थांबाय दिसन भिडिअ नुदों आंबो जोंनियाव गैया एकदमबारे गोलोमजोबलायबाय मानसियानो नायनाय बोथोराव गोलोमाबा थाइजौखौ खोलैजोबसिगोन दै नोङो थाइजौखौ खोलैजोबसिगोन जितु लैखोन नुबाय आङो नांला जाबाय दा हराव जालायगोन थाइजौखौनो हराव जायो जाजायो जाबाय दे इखौनो इसे जानोसै इसे माने इसे सलथ' नङा ना इमान बुरजायानो माथो साब्रै ना मानसिफोरा दे जागोन दे थोआ इखिनिया थाइसे लेमबाव जाफैदो होननानै मादामादिखौ होनसै नामा मादामालि नङालै मादालि थाइजौ मादालि मा बादामालि बिलाइ जाबाय बादामालिखौ दोनसै आं आं सुखुथाराखै नोंखौ जे उनथिदो मा खोलैजोब्बाय सुखिनानैनो थोरसिखौबो फिसा खालामनानै बानलु बोदोनै बिराद आलौ हाथाया खैलायलायबाय आंनि एकदम जानो लुगैनानै दिनैसो इदि लगायनानै जासिगोन ज'नो खायसेखौ ग्लब मोनहरदो सुखिनायखौ आरो गुवार लाबदां हानायखौ अरना जादो साखिनाय ना मोनजाखासिगोन आरो साखिनायनो नागिरबाव गाक्काय आलुआ गोसा आलुआ खम संख्रि जागोन नामा जाखादो नांबावगोन नामा नाङा जाखाबाय संख्रि गोबाबबा मोजां मोना आङो नोंनि नै रतननि ये मेरा ये पापा का आंनोसो माबाखौ हानायखौ होबाय खोमा नङा आंनो हानायखौ होनाङा जानोसै आं होख्लायनोसै जानाया नेलायनाय गैला इखौ हैदो नोङो आं संख्रिसो नांगौ इखौ हैदे हैनानै फै yo ayo mau baik
आंहा दासो जाहांबाय मालायफोरा जाग'नानै दोनखांबाय आंहा भिडिअ लानानै दोनखांबाय जानोबा लोगोफोर पार्सेल हर दिनैसो गोबावजों भिडिअ बानायनायखाय उल्टा फुल्टा माबा पार्सेल हरगोन होननायानो पालसार हरगोन माने भिडिअखौ गोबावजों बानायबाथाय दग' मग' जानो नागिरमारोहाय नोंथ' आंहा बानलु जानो हाखाग्रा नालाय जेबो मोना खोमा एख' रिएक्सन गैया आं बानलु जानो हाबाङाना बारा आंना बानलुखौ नांबावगौमोनसो मिथिखायो आं नोंखौ ओमफ्राय माया बारगोन हायाना बानलुखौ दाउआलाय मा डिस्टार्ब लुलाय दा मोनो जानांगोन बेखौ बेखायनो जबानानिया भिडिअखौ नायबाथाय आंखौबा लेंहरासो होनलायगोन जबाया जानो लुगैलायसिगोन इयो र' मालाबा लेंहरगोन न'नि थाइजौखौ हानबा हमनानै हाथायाखै आं जानो हानाय नङा हमनो दे गोलैजोब्बाय मालायखौ जा लुगै लुगै बानायनायावनो आं दौनायखौबो जानांगौ आंनो फाग्लाखौ जाला आंलाय बे थाइजौ दंमारोसो नामा होनना फैदोंमोन दख'नायाव रोसि माखासे लिरना लाबाय ना नोङो हा माथो हानायखौ जाया ओंख्रिखौ नोंखौ आं ओंखायनो थाइसे हाबाव होनबावदोंमोन ना दै लोंनोसै आङो थाइसे जानानै दै लोङा फैजानानै ज' मा जायो उदैया थान मोनो गोलायलांबायलै लोगोफोर ओंखाम जानाय बायदि औ गय जादो दाना बाय बाय बाय